खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 आघोन 1431 मायथाइ एबा 20 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि जायखिजाया खामानिया गोबाव समसिम थाबथानानै दंमोन, अब्ला बेयो आबुं जागोन। नोंथाङा नखरारि जेंनाफोरनिफ्रायबो गोबां सुखु मोनगोन। नोंथाङा जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हायो, जाय नोंथांनि मानखौ सोरगिदिं गोसारहोगोन। फालांगियारि सुबुंफोरा बाहागोदारियाव जायखिजाया खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला गावसोरनि पार्टनारजों नाङै बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ जाय नोंथांखौ जेंनायाव खोख्लैगोन। नोंथाङा सासे लोगोखौ मिस खालामनो हागौ। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय फोथायनायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि हाबायाव माबा मोनसे जेंना दंमोन, अब्ला बेबो गोबाङैनो बारग'गोन। खामानि मावथायाव नोंथांनि थाथाय आरो मान-सन्मानआ बांगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि खुसिया थाथ'नाय नङा। नोंथाङा नोंथांनि न'आव मोनसे मोजां हाबाफारि खुंनो हायो, जेराव आलासिफोरा फैबाय थागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि बागै गोख्रै दिन्थिनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला नोंथाङा बेयाव दुखु मोननो हागौ। रावनिबो बाथ्राखौ बांद्राय फोथायनो नाङा। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय धोनखौ बांहोगोन। जुदि नोंथांनि नसुङाव माबाफोर बाथ्रा दान्थेलायनाय दं, अब्ला सिरि था। नोंथाङा राजखान्थियारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। खामानिनि बागै बांद्राय जिंगा दासि। जुदि नोंथाङा स्टक मार्केटआव रां थिसननो सानो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा जाफुंसारनायनि जांख्लायाव गाखोगोन। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि आयखौ बांहोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबुंथिया जौगागोन। नोंथाङा हाखु-दाखु आरो आबेगजों जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। जाय लाइमोनफोरा जिउ राहानि थाखाय जिंगासिनो बिसोरो माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो हागोन। हाबा जायै सुबुंफोरनि जिउआव मोजां जुलिनि थांखिफोरा फैनो हागौ। बिमा-बिफानि बोरजों नोंथांनि थाबथानाय जायखिजाया खामानिया आबुं जागोन। नों मोनसे गोजाम गोरोन्थिनिफ्राय सोलोंनांगोन। दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोब्राब खामानि मावनायनि सान जागोन। जुदि बबेबा सोरखारि आयदाया गोबाव समसिम थाबथानानै दंमोन, अब्ला बेबो आबुं जानो हागौ। नोंथांनि जायखिजाया आयेनारि जेंनाया नोंथांखौ दुखु होगोन। नोंथाङा साख्रि मोननानै गोजोनगोन। नों गावनि सावस्रिनि फारसे आबुं गोसो होनांगोन। नोंथाङा माखासे गोदान कन्टेक्टफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। साख्रि सोलायनो सानथांखि लानाय सुबुंफोरा गुबुन जायगायाव आर'ज गाबनो हागोन। जुदि नोंथांनि सावस्रियावबो माबा मोनसे जेंना जागासिनो दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाय लाबोगोन। जुदि नोंथाङा बबेबा मोजां मोनजानाय बेसादफोरखौ खोमादोंब्ला बेखौ नागिरनायनि गासैबो जाथावना दं। जुदि साख्रिआव खामानि मावग्रा सुबुंफोरा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंब्ला, अब्ला बेबो बारग'गोन। नोंथाङा नोंथांनि बिफानि सोमोन्दै माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। नोंथाङा मोनसे बान्था मोननायजों आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि न'आव मोनसे गोदान गारि लाबोनो हायो, जाय नोंथांनि गोसोआव माखासे गोनो-गोथो थागोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव मोनसे गोदान जेंना सोमजिनो हागौ। लेनदेननि आयदाफोराव नोंथाङा सांग्रां जानांगोन। नोंथांनि दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'-गथायफोरनि खामानिफोराव मोजाङै गोसो होनांगोन। गावनि सावस्रिनि बागै एसेबो सांग्रां दाजा, नङाब्ला नोंनि जेंनाया बांनो हागौ। नोंथांनि माखासे गोदान बेरेखा सोमजिगोन। सासे लाइमोन आलासिया नख'राव फैनो हागौ। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय धोननि बांनाय जानो थांगासिनो दं। सासे आलासिया नोंथांनि न'आव सौफैनो हागौ। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मोनफिननो हागोन आरो जुदि नोंथांनि जायखिजाया खामानिया थाबथानानै दंमोन, अब्ला बेबो आबुं जानो हागौ। नोंथांनि खुदियाया नोंथांनिफ्राय माबा मोनसे खावलायनो हागोन। नोंथांनि खामानिनि जायगायाव नोंथांनि बसनि बाथ्राफोराव आबुं गोसो होनांगौनि गोनांथि दं। नोंथाङा नोंथांनि इयुननि सोमोन्दै मोनसे गोनां थिरांथा लानो हायो। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय माबा मोनसे जुनिया दिन्थिनायनि सान जागोन। नोंथांनि नाङै खर्साया बांगोन, जायखौ नोंथाङा होबथानो हाजासे नाजागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगियाव नोंथाङा सासे मावख'गिरिनि बागै गाज्रि मोनगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों नोंथांनि गोसोखौ बुंनो मोनसे खाबु मोनगोन। नोंथांनि माखासे गोदान बेरेखा जानो हागौ। नोंथाङा गथ'सानिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो हागोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि रुटिनखौ साबसिनै लाखिनांगोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदायाव नोंथाङा देरहागोन। नोंथाङा गुबुनखौ मदद होनो सिगांबोगोन। नोंथांनि आखा-फाखाथियाबो बांगोन। खामानिनि जायगायाव, नोंथाङा खामानिनि बागै गुबुननि सायाव सोनारनो नाङा। नोंथांनि फालांगियारि सानथांखिफोरा गोख्रैथि मोनगोन। नोंथाङा सोरखारि बिथांखिफोरनि आबुं मुलाम्फा मोनगोन। जुदि नोंथाङा न'आव थानानै नखरनि जेंनाफोरखौ सुस्रांगोन, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाय गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि सुबुंथिया जौगागोन। नोंथांनि आखुआव एसे रागा जोंनाय थागोन। नोंथांनि गोग्गानाय बांनायनि थाखाय नोंथांनि खुसिखौ मिथिनो मोननाय नङा। नोंथाङा फोथाराव नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाय मोनगोन। सोरखारि साख्रिफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानिफोराव गोसो होनांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव जेबो टेनसन दं, अब्ला बेखौ नोंथांनि सायाव गादबनो दाहो। मीन राशि, केरियारनि बिथिङाव दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा साख्रिआव मासि जौगानो हागौ आरो नोंथाङा माखासे सनमानजोंबो बान्था मोननो हागौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां सम हगारगोन। जुदि सोरजोंबा गोरोबलायै दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। समाजारि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव लासै-लासै जानो नाङा। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथि बायनो नागिरदों, अब्ला बेनि दलिलफोराव मोजाङै गोसो हो। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अन्नानै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।